हेलो लोगोफोर फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो फिन जासिहरनाय जाबावबाय। आं दिनैनि गोदान ब्लग भिडिअआव मानि जाहोनाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ, एबा भिडिअखौ जोबजासे नायलां होमबासो नोंथांमोना बुजिगोन। आङो दाखालि मोनसे आपल'ड भिडिअ होदोंमोन। बे भिडिअआनो जाहैबाय बे जोंनि एलपि स्कुलनि लामा, जेरै माने आरसिसि ब्लक लामा दालां जाबाय होननानै बुंदोंमोन। माने नैबे दालाङा दासिमबो मावनाय जायाखै। मानि जाहोना मा प्रब्लेम आं बेखौ जेबो बुंनो थाङा, खिन्थु जोङो नै स्कुलाव थांनाय बे गोरलै गोरलै गथ'फ्रा माने स्कुलाव थांनांगौ, हान्थिलांनांगौ बेसेबां खस्थ'। नोंथांमोना नायनो हागोन। नै आं नोंथांमोन सावगारिखौ दिन्थिनो हागोन। नै नोंथांमोना नायदो। माने बे लामाया ओरैबायदि खस्थ', माने गोरलैफ्रा बारनांगौ दैलां हालां। माने बे लामाया दंग नालाय, जेथु दैया माने ओरै फैयो आरोखि। माने बे दैया ओरै फैनानै ओरै गावस्रानाय दं नालाय, माने बे लामाया ओरैबायदि खस्थ' होयो। गोरलैफ्रा हान्थिलांनांगौ, स्कुलावहाय थांनांगौ फैनांगौ। दिनै बे लामाया दासिमबो जुदि आरसिसि दालां जाबाय होननानै जुदि मावाबालाय रायजोफ्राबो दुखु मोनगोन नालाय। माने बयनिबो थाखाय सुबिदा, माने जों रावखौबो जेबो बुंनो थाङा। माने जोङो जानांगौल' नालाय, जुदि जानानै मोजां मावब्लाथ' मोजांसै, जोंनि थाखायबो मोजां, बै पाब्लिकफोरनि थाखायबो मोजां। माने गथ'फ्रा बायसान्सआव बे दंग बायदि सिस्टेम थांबाय नालाय दैया, ओमफ्राय बे दालाङा जुदि जायोब्ला मोजां। ओमफ्राय दा बे लामाया जुदिबो दासिमबो जुदि मावजायाब्लालाय, दालाङा जुदि मावजायाब्लालाय गोरलैफ्राथ' बेसे हान्थिनाय, दै अर, समाव अखा फैयो, समाव दै बारअखा फैयो। दिनै बेसेबा हान्थिनानै दिनै खस्थ' भुगिनांनानै दिनै बिसोरो लेखा फरायनांगौ गोनां जायो। दासिमबो नैबे जोंनि जैथुनफारा एलपि स्कुल बे दालाङा दासिमबो मावफुंनाय जायाखै आरोखि। आं नोंथांमोननो बेखिनि भिडिअ आं लानानै फैबाय। ओमफ्राय खोथाया जादों जाहैबाय, आंथ' दाखालि भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नालाय, दा आङो नोंथांमोन आं फेस टु फेस आं रायज्लायनो हायाखैमोन। आं दा बेखिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो लाबोनाय जाबाय। नोंथांमोना थामिलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। बेखायनो जायफ्रा भिडिअखौ मोजां मोननानै नायदोंब्ला अननानै नोंथांमोननि पाब्लिकफोरनि नोंथांमोननि आङो गोनांथि नांगौ। नोंथांमोना लाइक शेयार खालामनानै हो, जेन' आंबो नोंथांमोननि सापर्टजों जेन' आंबो मोजां मोजां आपडेट भिडिअ लाबोनो हायो। आं बेखिनि भिडिअ लाबोनाय जाबाय।